रुनानै फोराननांगौ फोराननानै खानांगौ खानानै आरो फोराननांगौ नायदो गुट्टे माने मस्ला बिफां ना जेरावबो जायखौ जों सामफ्रामबो बाहायबाय थायो ओंखाम ओंख्रि संनायाव ना नै बे बिफाङा बे बिफांखौनो गायदों जेरावबो माने मस्ला बागान गरमरिस बागान नायदो फिथाइ खानायखौ आं दिन्थिनि नैनि फिथाइया नाय नोंथांमोना मिथिखायो बेखौ नायदो माबायदि गाखोलांनांगौ जायोना खिन्थु हाननोबो खस्थ'थाय बे नङा जानो ना खस्थ' जायो हाननायाव बहुद खस्थ' लागोन खिन्थु आथिङाबो सागोन बेयाव आरो ओरै गिदिंनायथिं ओरै खाथ'वा ना ओरै गिदिंनाय जाबा अ खेंग्रा खेंख्रि जानानै खाहरनांगौ जाबाय आरो ओं ओइलायथो बेनोथ' जाहैबाय दा ओरै फारसे खेंग्रा खेंख्रि जानो गोनां जाबाय बेनोथ' आरो एसे एनैथ' थालांगोन नङा होमबा थायो एसे एनैया थायो गासिखौबोथ' बहा हानजोबनो हानो जा हायो बेनो हानबाय आरो ओइ गोजौआवबो दंबावोमोन नङा होमबा ना अ मस्लाखौ डाइरेक्ट गोथाङैनो फानहरो ना रुनानै फानहरो फालाय रुनानै फोराननांगौ फोराननानै खानांगौ खानानै आरो फोराननांगौ फोराननानै गोरान जाब्लासो बेफारिया लाङो अ होमबा माने रुग्रोनानै फुरा गोरान खालामनानैसो फुरा गोरान आंलाय सानदों माने ओरै हानबायबो मस्लाखौ जिरबाय आरो मार्केटाव हरबाय लांनो ओंखारो ओरै दामखौ होनो नागिरा 200 150 300 ओरैनो होनो नागिरा अजना बिदिबा एसे बारा जायो आरो गोथाङैबा बारा ओंखारो बेनिफ्राय जों गोथाङै हरा एसे दाम मोननायनि गोरानबाथ' एसे केजिबा एसे बुरजानो गाखोयो खोमा कौन है ये लोग कहां से आते हैं बुरजा बुरजा गाखोयो गोरान जाथारबाय नालाय एसे खस्थ' दङ आरो रुनानै आरो फोराननानै खानांगौ जिरख'नांगौ बेयाव एसे खस्थ' दङ ओरैनो बोसोराव बेसेबांसो इनकाम खालामो होनदों बोसोराव जोङो दा बे 5-6 बिगा बागाननियाथ' बोसोराव 2 लाख 3 लाखआथ' जायो आरो गामि गथाय जुथुमब्ला 4 लाख 5 लाखआ जाथारो आरो बयहाबो दं नालाय दङ गासैयावबो दङ माने थ' हाननायफ्रावथ' बहुत खस्थ' जायो खोमा खस्थ' गासैयावबो दाख्लैसो उदै दोलालायदों तुमसे ना हो पाएगा उदै दोलालाय जांख्लाया गानानै एथे माने जांख्लाखौ एसे मोजाङै बानायनांगोन माने बुस्थुखौ ना एसे गोरायै दा हाननायाव खस्थ' दङ होमबा बहुतनो नंगौ जों हानबाय थानायखौ जोंनि मास्टारा फैनानै नायफैनानै आं हाननायनोसैलै होनबाय बिनो इसिनसिन खमायाव 8 फुटसो गोजौनिफ्राय गोलैबोबाय खत्म बाय बाय टाटा गोलैबोब्ला उदैयानो दोलाबाय बेनिफ्राय आयौ नोंसोर एसे खस्थ' हानदोंना होननानै जोंखौसो बुंबावदो खस्थ'थार आरो दै गैयाबा रानलाङो माबाया फिथाइया बेनो आं फिथाइखौ टेस्ट खालामनि हा फिथाइया ओरैबायदि माने गोसा ना मा नायनि आरो ना एखेबारे गोसा अरिजिनेल नालाय बुस्थुआ नेचारेल एखेबारे माने गोसाखार माने फिथाइयाबो नायनो बोल के लोगों को स्कीमें बता दे मोजाङानो होमबा